बेयावनो बयनिसिमबो आंनि बे बड'फा बड' इउटुब चेनेलनिफ्राय बरायहरनाय थाबाय। स' थुजाबेलेबा दिनैनि गोदान निउस आपडेटनि सायाव। स' मैयानि दिनाव आसामाव गासै 579 निउ कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन। थ' बेनिनो 380आनो गुवाहाटी सिटिनिफ्रायनो मोननाय जादोंमोन। स' टटेल केसेसआ दं 8407 आरो हामफिनदों गासै 5647 आरो एक्टिभ केसेस दं 2745 आरो थैदों 12 जन। देखो बेखौ 11:55 PM आव हगारनाय जादोंमोन 30 जुन खालि बेखौ टुइटारनि गेजेरजों हेमन्त बिश्व शर्मा। दा बेनि उनाव दं इन्डिया भार्सेस चाइना। दा एलएसिनि जा दुंहाव थासारि बेखौ खम खालामनो थाखाय मैया फुंनिफ्राय 10:30 उनाव गंनै हादोरनि गेजेराव कामान्डार लेभेलनि थामथि खेब सावरायलायनाया जानानै थाङो, जेराव मोननै हादरनि गेजेराव बे सावरायलायनाया 11 घन्टानिख्रुइबो बांसिन जादोंमोन। बे समाव चाइनाया खोथा होदोंमोन जे पेंगंगसनिफ्राय मोन्नैबो हादरा 3 किल'मिटार फावसायनो। चाइनाया बुंदोंमोन बिथांमोना फिंगार 4निफ्राय फिंगार 6सिम थांगोन, नाथाय बेनि थाखाय भारतआ फिंगार 2सिम थांनांगोन होनना चाइनाया बुंदों, नाथाय भारतआ बे बाथ्राखौ गनायना लायाखैसै। भारतआ बुंदों जे जों फावसायनो हाया, फावसायनोबा नोंथांमोना फावसायनांगोन। 2 दान सिगां नोंथांमोना जेराव दंमोन बेवहाय थांफिननांगोन होनना भारतआ गोख्रों फिननाय होदों। मानोना बिथांमोना 2 दान सिगां फिंगार 8आव दंमोन, दा नाथाय बिथांमोना फिंगार 4सिम सौफैबाय। स' बेनि उनाव जोंहा नेपालनि गाहाय मन्थ्रिया खैफोदाव गोग्लैनानै दङ। गादि गोमाहां जानानै दङ। बिथांखौ मासिनिफ्राय बोख्लायनायनि दाबि दैखांदों बिथांनि असे गावनि कमिउनिस्ट पार्टियानो। मानोना बिथाङा चीननि इसाराजों सोलिगासिनो दङ। बिथाङा साननैसो सिगां चीननि इसाराजों सोलिनानै भारतनि सायाव नंखाय बाथ्रा फोसावदों। लोगोसेनो बिथाङा गावनि हादरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो जेबो राहा लायाखै। मैया मोनसे मेल जदोंमोन, बिथाङा बे मेलनिफ्राय दसे समनि उनावनो ओंखारलांनो गोनां थासारि सोमजिदोंमोन। स' बेनि उनाव जम्मु काश्मीरनि सापर मुंनि जायगायाव दिनै फुङाव आतंकिफोरा हामला खालामदों, जेराव सासे नोगोरारिजों लोगोसे सासे CRPFनि जिउ खहा जादों, लोगोसेनो 2 CRPFनि जखम जादों। स' बेनि उनाव दं जोंहा माने भारत आरो चाइनानि गेजेराव जिहेतु दावहा जाहां बे समाव माने रासिया, आमेरिका आरो फ्रान्स आरो इजराइलआ भारतनो माखासे मदद होनो थिरांथा लादों। दा रासियाया भारतनो 7560 कौटिनि गुलि बारुद हरगोन। आमेरिकाया सिदायै भारतनो हेफाजाब होगोन आरो फ्रान्सआ सिगांग्रो 4 राफेल बिबान हरगोन। इजराइलआ एयार डिफेन्स सिस्टेम भारतनो हरगोन, माने स्पाइस 20,000 बेखौ हरगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। स' बेनि उनाव जोंहा हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों, माने आसाम सरकारनि सिङाव खामानि मावग्राफोरनो माने जुन दाननि सालारिखौ 1 जुलाइआव होगोन, माने कमप्लिटलि होगोन होननानै बिथाङा फोरमायदों गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों। स' बेनि उनाव जोंहा बाक्सा जिल्लानि निकासि दहलपारा गामिनि प्रेम बाहादुर सनारिनि थाग्रा न'खौ मैदेरा थांनाय हरनि 1:30 सिफायना गालांनायजों लोगोसे न'आव जानो दोननाय माइरं बस्थासेखौ जाजोबदों आरो प्रेम बाहादुर सनारिनि बिसि आरो 4 गथ'फोरा खारनानै गावनि जिउखौ बासायनो हादों। जाथायनि बागै हाग्रा बिफान आरो ओनसोलनि गावबुरा बिथांमोना मिथिदोंब्लाबो जाथायसालिसिम फैनानै जेबो खौरां लाफैयाखै होनना खौरांगिरिनि सिगाङाव बिथांमोना फोरमायदों। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।